है ना मोदी जी, यूटी करके दिखाओ त्रिपुरा में। अगर दम है ना डायरेक्ट फंडिंग करके दिखाओ। अगर दम है ना बीसी इलेक्शन करके दिखाओ। आप बोलता है बीजेपी नेशनल का सबसे बड़ा पार्टी, हम त्रिपुरा में तो छोटा पार्टी, फिर भी बीजेपी को चैलेंज कर रहा हूँ। अगर दम है ना बीसी इलेक्शन करो, अगर दम है ना डायरेक्ट फंड दिखे दिखाओ, अगर दम है ना यूटी करके दिखाओ। मैं चैलेंज करता हूँ सोशल मीडिया की ओर से आपको। रिसा तुई रिसा सुमोय आमहाय गोबां मालिदार राजनीति खायखा किन्तु ताबोसो जतोय सिनि त्रिपुरासानो कुताफानो रिमैया त्रिपुरासानो फेगो मयाखौ आं पातालखौनो सारा मोसोगो पातालखौनो जे समय टिबे फेब्रो बरिगेनो चुमखा रिसा कानका रिसा सरका सारा दुनिया जत किसु कबरक साका बो खायगे ताम खायगे बो ताम खायगा हाजार सिनि त्रिपुरासारनि पाब्लिक थाने रां थगै बो ताम खायगा एरा सिनि केस नि मुगै हाजार रां लाख थगै बो थिनि त्रिपुरासारनो लाथिरियै ताबो बीजेपी सरकार थां हाबै जाक आं पातालखौनो सारा मोसोगो नं जे सिनि त्रिपुरासारनि थाने लाख रां थगै थगक माने 2023 नि परे ननो त्रिपुरासा 19 दफा त्रिपुरासा हि ननो बस्ता किजे सुमरिवय तत्रा दुखुइरम लामा बतो सब्रेवय ननो सप्रागानो पातालखौनो नं साबो बुबाग्रानो 2023 इलेक्शन पाके शिलंगो खानांनाय कलकाता खानांनाय आं साबो पातालखौनो बुबाग्रान दारतेसिनो ताकसु जते त्रिपुरासार ननो बस्ता कानिया ओय बस्तनि हाइसि 2023 नि परे बस्ता किजे कानिवय तत्रा दुखुइदमय सब्रेवय नाजि नरक काब्रो केबो माना खाइमागला पातालखौनो आं साना मोसोगो ननो नों साबो बुबाग्रा करमाया निनि बीजेपी ओ तंगो सिनि डेपुटी सीएम बोतांगे कबर बासनि मैया बोतां कबर थेबको साया बुखासि काहामना नंनाय दफान बागै सामखायनि कबरक साखाय रि बरक कानखाय दिसा सरखाय बखरगरि समाबायसि मैया बुखासि बुखा मो बुखासि पुरा बुबाग्रा मो बुखासि पुरा त्रिपुरासानि नागानो आबा हेंगायसे सिनि त्रिपुरासानो मोथांमानाय आंगो कमनो साना मोसंगो खायनाय सुमुमगानखाय ओ जे उनको बुबाग्रानो जे सामानि 2023 विधानसभा इलेक्शन पाइमा परे शिलंगो जे खाथानाय हमें आंबो जति कोबै आं साखाबले बुबाग्रा तो बिनि जे उमर पाय साक बो आगोदुलान तंनाय मो राजबारिन तंनाय किन्तु पातालखौनो निला आं ग्यारेन्टि रिमाया आं तामबाय ग्यारेन्टि मायखाय त्रिपुरानि पाब्लिक जतनो जलि जाक बो लाख हाजार कोटी रां जे बो एनआरसी नि केस नि बागै बो जे रां कालिस खेमनि ताव बिनि एनआरसी कमाय थाका डिसमिस बो ताबो किरिजागै बीजेपी थां हाबो आं सांगि साका 2023 नि परे बनो केबो कासिमैया बस्ता किसिक बनो कानिवै त्रिपुरासारा बाजार बतट तत्रा दुखुइ रमै सफरवान हाइसि आनी बुबाग्रानि कगले साइमिया बुबाग्राले त्रिपुरा हास्तेन तंनाय किन्तु आं पातालखौनो काइसेको कसाना मुसंगो जदि निथाय रां पुसि तंखाय नों त्रिपुरानि फातारो तंनान बगै जागानि दिखाइ दिहाइसि बुखोजक पातालखौना बीजेपी ओ हाबमानि यागलो बत्ता त्रिपुरा सामसे तम डेभलप खायगा आबुन आं नरक स्राय साइमानो नरक द सोशल मीडिया टेप काहांगै साइमानो बीजेपी रक जे ओ बीजेपी नि गतामने जुता मुजा पार्टी जनजाति पार्टी बरक ताम खाइ तं उसकां इभेन्ट नुखना नरक सम्बुलार चाखमा आजागनि जे सामुनुनि सिनि त्रिपुरासारनो रिङै तलांगय नगनि रांनिनानि ngनानि फेसिलिटि नै नय तलांगय मिटिं खायै ब आजागो जे सिनि सिया नुगिया सिनि त्रिपुरासारनो बीजेपी नि फ्लेग रमिवै आबागे खलाय दङ नरक सराय साइमानो 2018 होते ताल 2022 टंगा बीजेपी रक डेभलपमेन्ट मुंगै पुताया 2-0 से खाके बरो 2-0 ते कोन फन खलायमेको ते साइदंगो बरो सबका साथ सबका विकास नरक नुगै दङ ब जागा विकास ना ताक बसिन आथारमुरा बरमुरा व सिनि त्रिपुरासारक थि काहामा नुया मेलेरियन बागै थि दङ ताक ब मासिं फायका ताक बसिन त्रिपुरासा अनेक बरक दङ रिजाय कुतुम सुनानि रि माया हाइसि हर खाय थoi दङ आते हाय दङ हाइसि ताक बसिन बरक फुङाखै माइसुसुयै बलंगा हाबो बनि बुबां फालैदा बल फालैदा सारिनि सानान व्यवस्था खायमनो ताम विकास संका नर नुगै दं नाब्ले दिन थाके नुगै दंगो ताम विकास खायबा बीजेपी सबका साथ सबका विकास बुखबाय सामाय सिमिंगला काम खाय फना नागानो आबागैनो बीजेपी सरकारनो 2023 ते नाया त्रिपुरानि जनगण बुजिबायखा 2023 बीजेपी नि जागा त्रिपुरानि होते कमाजाक कक पिजे दङ सोशल मिडियानि बिसिकते फाइनाय डिसेम्बर 5 तारिखआव राजबारि गेरवा खायनाय एबा बरक अर रुट ब्लक खायनाय बासु जरते गुबै अब नरक तामा साना मुसुक आबो सोशल मिडियानि बिसिकते आं मनुखा आं साना थांगो बीजेपी थन सीपीएम थन जेसेबां थन बुबाग्रानि राजबारियाव कासनाखै बाचिगो बुबाग्रानि गेट जरा फानेन बन क्षमता कुरै जदि फायगाखाय आसाम आगोदला ले लामांथन निनि सरक लामांथन खेतो हाजु खायमाखाय मो वाइटे बुबाग्रानि बरक माथिया कान्ति हेति खेतो हाजु खायमाखाय खायरिवनाजि रेल बोलाय मांगलाक गाड़ी बोलाय मांगलाक साबो नुगलायना नापराजि बुबाग्रा